फिन बतझरानि सिलिंजाराव मैदेर आरो मानसिनि गेजेराव दावहा। क'क्राझार जिल्ला बतझरा महकुमानि सिङाव थानाय सिलिंजार मैदेर गाथोन गामियाव थांनाय मोनानि 7:30 रिंगासो समाव हाग्रानि मैदेरा फैनानै दामा बसुमतारिनि न'खौ सिलिंखार खालामलाङो, लोगोसे बायदिसिना मुवा बेसादफोरखौ सिफायलांदों। मख'नो गोनांदि रायजोनि बाथौ थानसालिनि बायदिसिना सिफायलांदों होननानै फोरमायदों। मख'नो गोनांदि दामा बसुमतारिया नखरनि रांखावरिनि गोबां आंखालाव सिफायजानाय न'खौ फाहामनो गोबां जेंना फैदों होननानै फोरमायदों। दुखुनांथाव बाथ्रादि थांनाय 7 सानसो आगोलाव बिथांनि न'-बां लाइ-लथरफोरखौ हाग्रानि मैदेरा फैनानै सिलिंखार खालामलांखांबाय। थिग बिब्दिनो थांनाय हरनि 7:30 रिंगासो समावबो न'नि इन्जुरजों लोगोसे गोबां लाइ-लथरफोरखौ सिलिंखार खालामलांजोबो। बेराफारसेथिं बे गामिनिनो बाथौ थानसालिनि टिपकलखौबो सिफायलाङो होननानै रायजोफोरा फोरमायदों। बिथांमोना दानि खुंथाय गोहोआव थानाय बिटिआर सरकारखौ अनसुंथाइ होफैनो थाखाय दुखुथिया रायजोफोरा खावलायहरो खौरां बिजोंनि गेजेरजों। गिबियावनो आर'नाइ रादाबखौ बरायग्रोबाय। दा जोंनि मैदेर गाथोन गामियाव दिनै हराव जानानै थांनाय जोंहा मैदेरजों जानानै थांनाय जों गामियाव मैदेर गाथोन गामियाव नै दिनै जोंनि बाथौ मन्दिर सिबिसालियाव दाख्लैबावैसो जोङो आमथि फोरबो होनानै थांदोंमोन। आमथि फोरबो होनायाव जों मन्दिरखौ साफा सुफा खालामदोंमोन। दिनै हरावहाय उतपात खालामनानै जोंनि मन्दिरनि बेरा सेरा गासैबो सिफायलांजोब्बाय। दा सिफायलांनायनि गेजेरावहाय आरो जोङो बिनि उनाव जोंनि टिपकल दङ, नायल' जाल' गंसेल' मोन्दोंमोन जोङो बे टिपकलखौ सरखारनिफ्राय जेने थेने। दा बेखौबो सिफायलांबाय। आरो बिनि उनाव न'खरसे नांजाबनाय दं, दामा बसुमतारिनि न'खर, फिथुलि बसुमतारिनि न'खर। दा जानो गैयिनि थाखाय बेस्रा बियो बिदेशआव खामानि मावनो थांदों। नायल' जाल' फिसाला 2 थायोमोन। दा दाख्लै सप्तासेनि सिगांबो न' गंसे सिफायलांबाय, माइरं जालांबाय, बाल्थिं साल्थिं गाख्रेबलांजोब्बाय। दा गाख्रेबलांजोबनायनि गेजेरजों सप्तासे थानानै नै मैया दाख्लैयो बाल्थिं बुल्थिं बायदिसिना थौ बायनानै लाबोफिनजोबदोंमोन बेस्रा जेने थेने, गरिब न'खरबाबो। दा बेखौबो दिनै थांनाय हराव गासिबो बे खामानि दाख्लैनि खामानि बायदिनो गाख्रेबनानै थांजोब्बाय जा बाबुआ, फरेस्ट डिपार्टमेन्टनि मैदेरा। दा बिनि थाखाय माबाफोर जों सरकारिनिफ्राय एबा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जायखिया सरकारनि जाया बिनिफ्राय जों एसे अनसुंथाइ मोनबा मोजां जायो। जों दुखियाफ्रा, जोंथ' बेयाव फैनाया एसे गोबावानो जाबाय, बे न' लुनानै थाफैनाया 2006 सनावनो जों थाफैदों। दा जोंनि आय'आ जाबाय 7 बोसोर 7.5 बोसोराव हाबगासिनो दङ। दा बेखिनियानो आरो। फरेस्ट डिपार्टमेन्टखौ मा खावलायहरनो सानो जे नोंसिनि गामिखौ प्रटेक्सन नांगौ ना नाङा? फरेस्ट डिपार्टमेन्टखौ जों प्रटेक्सन नांगौ। फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनो अनसुंथाइ नांगौ। जोंखौ मा खालामफैयो जोंनि खावलायनाया एसेनोसै आरो। नोंसिनि थानाय जायगाखौहाय फरेस्ट डिपार्टमेन्टआ मिन्थिखागौ। रेन्जार गोदोनिफ्रायनो रेन्जार डिप' सब मिन्थिखायो। थेंक इउ।